गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। रायजोआव मोननै हिट एन्ड राननि जाथाय। मटरसाइकेलजों फैबाय थानाय सुबुंखौ डाम्पार गारिया सौख्रांनायनि उनावनो जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासेया गोब्राबै जोखोम। जिउ खोमानांनाय सुबुंनि मुङा प्रसेन बसुमतारी आरो गोब्राबै जोखोम जानाय सुबुंनि मुङा रुपेन बसुमतारी। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा मटरसाइकेलजों फैगासिनो दंमोन। बेयावनो AS 01 MC 5756 नम्बर थानाय डाम्पार गारिया बिथांमोननि मटरसाइकेलखौ सौख्रांदों, जायजों प्रसेन बसुमतारीया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो रुपेन बसुमतारीया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। गहपुर अरुणाचल सिमा 415 नं राजा लामानि बरिगाव फ्लाइअभार अदेबानि बिरनाय दालाङावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिहोदों। जाब्रबथाय जानाय खौरांखौ ओनसोलनि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरनायनि उनावनो पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो डाम्पार गारि सालायग्राखौबो एरेस्ट खालामनायखौ फोरमायथिदों। बे जाथायनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथायाव आल्ट्रा बासआ मटरसाइकेलखौ सौख्रांदों, जायजों मटरसाइकेलाव थानाय किरिब दास मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। गवालपारानि धुपधारानि साखाथिनि पेट्रल पाम्पनि 17 नं राजा लामायाव जानो मोन्दों बे जाब्रबथाया। फोरमायथिनाय बायदिबा लामाजों खारबोबाय थानाय गंसे मटरसाइकेलखौ AS 17C 0939 नाम्बार थानाय आल्ट्रा बासआ सौख्रांफैदों, जायजों बे जाथाया जानो मोन्दों। जाथाय जाखांनायनि उनावनो बास सालायग्राया जाथायथिलिनिफ्राय खारखोमालांदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। उनाव पुलिसा जाथायथिलियाव फैनानै बासखौ हमफैनो हादों, नाथाय बास सालायग्राखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। लकसभा बिसायख'थिनि थाखाय अक्ट'खौ फोसावनानै होबाय बिसायख'थि आय'गआ। भारतआव गासै मोन 7 खोलोबाव लकसभा बिसायख'थिया खुंजागोन। 19 एप्रिलनिफ्राय बिसायख'थिया जागोन आरो 1 जुन 2024 सिमाव जोबहैगोन। गिबि खोलोबा 19 एप्रिलाव जागोन, नैथि खोलोबा 26 एप्रिलाव जागोन। बेबायदिनो फारियै 7 मे, 13 मे, 20 मे, 25 मे आरो 1 जुनाव बिसायख'थिया जागोन। 19 एप्रिलाव मोन 21 रायजोनि 102 बियाबाव बिसायख'थि जागोन। 26 एप्रिलाव मोन 13 रायजोनि मोन 89 बियाबाव बिसायख'थि जागोन। 7 मेआव मोन 12 रायजोनि मोन 94 बियाबाव बिसायख'थि जागोन। 13 मेआव मोन 10 रायजोनि मोन 96 बियाबाव बिसायख'थि जागोन। 20 मेआव मोन 8 रायजोनि मोन 49 बियाबाव बिसायख'थि जागोन। 25 मेआव मोन 7 रायजोनि मोन 57 बियाबाव बिसायख'थि जागोन आरो 1 जुनाव मोन 8 रायजोनि मोन 57 बियाबाव बिसायख'थि जागोन आरो बिसायख'थिनि साननाया 4 जुन 2024 आवनो जागोन। मख'नो गोनांदि आसामनिया मोन 3 खोलोबाव बिसायख'थि जागोन। 19 एप्रिलाव काजिरङा, सनितपुर, लखिमपुर, डिब्रुगड़ आरो जरहाट बेफोरो लकसभा बियाबाव बिसायख'थि जागोन। 26 एप्रिलाव दरं, उदालगुरि, डिफु, करिमगन्ज, सिलचर आरो नगाव बेफोर बियाबाव बिसायख'थि जागोन आरो 7 मेआव क'क्राझार, धुबरी, बरपेटा आरो गुवाहाटी बेफोर बियाबाव बिसायख'थिया जागोन। दिनै माखासे जायगाफोराव मोब्लिब सिबिथाय थानाय नङा। आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेडआ बेखौ फोसावदों। नलबारिनि माखासे ओनसोलफोराव दिनै मोब्लिब सिबिथाय थानाय नङा। खाथिकुसि साब डिभिजनआ 17 मार्चआव शाटडाउन थागोन होननानै फोरमायथिदों। फुंनि 8 रिंगानिफ्राय सानजौफु 1 रिंगासिम मोब्लिब सिबिथाया बन्द थागोन। नलबारि जिल्लानि खाथिकुसि, आलिया, बराजल, खेर'आ बेफोरनि खाथि खाला ओनसोलफोराव दिनै मोब्लिब सिबिथाय थानाय नङा। 33 kV खाथिकुसि फेडारनि मेन्टेनेन्सनि थाखायनो दिनैनि दिनाव फुंनि 8 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम मोब्लिब सिबिथाया बन्द थागोन। लकसभा बिसायख'थिनि थाखाय BPF दोलोआ बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय। बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव CWC मिटिं खुंनानै मोननै लकसभा बियाबनि थाखाय BPF दोलोआ बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय। क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय खाम्फा बरगयारिखौ बिजाथि महरै फोसावबाय आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबनि थाखाय MLA दुर्गादास बर'नि मुंखौ फोसावनानै होबाय। आसामनि मोनबा लकसभा बियाबाव BPF दोलोआ बिसायख'थि गेलेगोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। क'क्राझार आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबनि अनगायैबो बरपेटा, गुवाहाटी आरो तेजपुरावबो BPF दोलोआ बिजाथि फसंगोन होननानै फोरमायथिदों आरो बे मोनथाम लकसभा बियाबनि थाखाय थाबैनो बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होगोन होननानैबो फोरमायथिदों BPF दोलोनिफ्राय। लोगोसे BPF दोलोआ जेराव देरहागोन बेयावसो बिसायख'थिखौ गेलेयो होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया।
क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय खाम्फा बरगयारिखौ बिजाथि महरै फोसावनायनि उनावनो बिथांखौ बरायदों बिपिएफ दोलोनि मददगिरिफ्रा। दोलोनि गेदेर बिबान होनायनि थाखाय खाम्फा बरगयारि बिथाङाबो हाग्रामा महिलारिजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरिफोरनिसिम साबायखर बावदों। आरो बिपिएफ दोला देरहागोन। बिपिएफआ गोख्रों दोलो आरो बिटिसिनि गासै हारि माहारिनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन। गोजोन अनलायनाय आरो जौगानायनि खोथा लानानै रायजो राजानि सेराव थांगोन आरो बिपिएफ दोला देरहागोन होननानैबो दाबि खालामो खाम्फा बरगयारिया। लोगोसे बिजेपि आरो इउपिपिएलनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा आंगायबाय होननानैबो बुंथियो। बिथांमोना बिसायख'थि समावल' गोदै गोदै खोथाखौ बुङो, नाथाय बिथांमोननि जथाय सोरखारा थांनाय 3.5 बोसोराव जेबो गोदान लामा, गोदान दालां, गोदान स्कुल, कलेज, हस्पिटाल बानायनायखौ नुनो मोननाय जायाखै। जि दं गासैबो हाग्रामा महिलारिनि समावनो मावनाय गोजा होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि थगायबानो जायो, बे नङा। इउपिपिएलआ सानदोंमोन सिगाङावबो थगायबोनो हानायखाय दाबो थगायनो हाबावगोन, नाथाय रायजो राजाफ्रा थगायजाला, बेनिखायनो इउपिपिएलनो भट होनाय नङा होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। बेनि अनगायैबो बुंथिबावदि रायजो राजाफ्रा बुजिबायदि बिपिएफनि समावनो जौगानाया जादोंमोन, बेनिखायनो एमपि बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव बिटिसि बिसायख'थियाव देरहानानै सोरखार दागोन आरो एमएलए बिसायख'थियावबो बिपिएफ दोलोआ देरहागोन। रायजो राजाफ्रा भट होनो थाखायल' नेनानै दंसै होननानैबो बुंथियो। बिमा माहारिनि सायाव दागो फोनांनो थाखाय नारा नाथार नाजादों माखासे बिमाफोरा। गावनि गोसोनि साननायखौ सुफुंनो थाखाय आरो गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखायनो गाव जोनोम होनाय फिसाफोरखौबो लामा ससेयाव ज्राब गारनानै खारलांनो हासै माखासे बिमाया। बे खौराङा मानि सायाव जागोन बेखौ नोंथांमोनहा मिथिखाबाय जानो हागौ। फिन गावनि उन्दै उन्दै फिसाजो फिसालाखौ गारनानै खारनायनि खौरां फोसावनो आखायाव लादों। बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय टेक्राखुसि सितलपुर गामिनि खन्दन बर'नि बिसि सपना बर'आ थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। गावनि उन्दै उन्दै फिसाजो फिसालाफोरखौ आलाय सिलाय खालामलांनानै बबावबा खारखुमानानै दङ सपना बर'आ। न'खरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला तिहुनि गंसे साहा गलायाव सपना बर'आ खामानि मावोमोन आरो बेवहायनो शम्भु मुंनि सासे सुबुङाबो खामानि मावोमोन। जेब्लानिफ्राय सपना बर'आ न'आव गैया बै समनिफ्राय शम्भु मुंनि सुबुङाबो खामानियाव फैयाखै। बेनिखायनो सानैजों बबेबा जायगायाव खारलांदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों न'खरनिफ्रा। ओजोंहाय सपना बर'नि न'खराव सपना बर'नि आंगो फिसाया बेरामजों जुजिनानै दङ। बिमा गैयिनि थाखाय उन्दै फिसाफ्रा जानाय लोंनाय गैया जालांदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो न'फारसे जाहाथे सपना बर'आ गिदिंबोफिनो बेनि थाखाय खावलायहरदों आरो सोरबाफोर सपना बर'खौ नुसनबायोबा जाहाथे न'खरनि सुबुंनो खौरां हरो बेनि थाखायबो खावलायहरदों। खौरां हरनो थाखाय नाम्बारा जाहैबाय 6001915594। एनडिएनिफ्राय जयन्त बसुमतारीखौ क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै फोसावनाय लोगो लोगोनो जयन्त बसुमतारीया जायगा जायगा थांनानै गिदिंथिंदों। एनडिएनि दोलोफोर जेरै इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपिनि जिल्ला, मण्डल लेभेल आरो ब्लक लेभेलनि मावख'फोराव थांनानै लोगो हमहैदों जयन्त बसुमतारी बिथाङा। जयन्त बसुमतारीया फोरमायथिदों दि आसाम सोरखारा जि बिथांखिफोर लाबोदों बेजोंनो रायजो राजाफ्रा सोरखारनि फारसे फैगोन आरो एनडिएनि बिजाथि महरै 70% भटखौ मोननो हागोन होननानैबो दाबि खालामदों बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि एमपि देरहाखांनायनि उनाव सासे एमपिआ जेसेबां गोहो थायो बे गोहोखौ लानानै रायजो राजाफोरनि खामानिखौ मावलांगोन। ओजोंहाय दरं उदालगुरि बियाबनिफ्राय दुर्गा दास बर'आ टिकेट मोननायनि उनाव इउपिपिएल दोलोनि सायाव गाग्लोबदों। इउपिपिएलनि ट्रेक्टराव दा थाव गैलिया, बिजेपिनि थाव सोनानैसो ट्रेक्टरखौ सालायगासिनो दं होननानै बिबुंथि लाखियो। बेनि अनगायैबो बुंथिबावदि प्रमद बर'आ बिटिसिखौ मोजाङै सालायलांनो रोङाखै। बिदिन्थिया जाहैबाय हाग्रामा महिलारिनि समाव बिटिसिआव गोबांनो 3rd आरो 4th ग्रेडआव साख्रि होदोंमोन, नाथाय दा आसाम सोरखारासो 3rd आरो 4th ग्रेड साख्रिनि थिसनथाइ होनायाव बिटिसिनि भेकेन्सिखौ लांदों, जायनि जाहोनाव बिटिसिनि बायजोनि सुबुंफोरा बिटिसिआव साख्रिखौ मावफैदों। जोंनि बिटिआरआव बेखार लाइमोनफोर गैला नामा होननानैबो सोंथि खालामो दुर्गा दास बर'आ। बेनि अनगायैबो जायनाखि प्रमद बर'आ नखर नखर साख्रि होनो रादाय होदोंमोन, नाथाय बिथाङा बिटिसिनि थाखानाय साख्रिनि पस्टआवबो थिसननो हायाखै। हाग्रामा महिलारिया गोबां बुंबाय थानायनि उनावसो थांनाय 20 सान सिगांसो रिक्रुटमेन्ट बर्डनि नटिफिकेसनखौ होदों। बेनि अनगायैबो बिटिसिनि मोन 6 बिफानखौ आसाम सोरखारनिफ्राय मोनफिननो हाबाय होननानैबो थांनाय 1.5 दान सिगांसो नटिफिकेसन होदों। जेरावनाखि प्रमद बर'आ बिटिसिनि गोहोखौ सानफ्रोमबो लोरबां खालामगासिनो दं। बिटिसिनि मोन 6 बिफानखौ आसाम सोरखारा लानानै थांनायखौ प्रमद बर'आ जेबो थदानो गैयामोन। हाग्रामा महिलारिया बुंबाय थानायनि थाखायसो मोन 6 बिफानखौ मोनफिननो हाबाय होननानै नटिफिकेसन होदों, बेजोंनो फोरमान जायो होननानैबो बुंथियो दुर्गा दास बर'आ।
बिसायख'थिनि अक्ट' फोसावनाय लोगो लोगोनो हादराव बेसेबां भटारफोर दं बेनि सोमोन्दैबो मिथिहोदों बिसायख'थि आय'गनिफ्राय। बिसायख'थि आय'गनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला हादराव गासै 96,80 लाख भटारफोर दं। बेनि मादाव 49,70 लाखआ हौवाफोर। 47,10 लाखआनो आइजो भटारफोर। बेनि मादाव 88,40,000 डिसेबिलिटि अदेबानि देहायारि जेंना गोनां आरो 82 लाख भटारफोरानो 85 बोसोर बैसोनि बांसिन आरो 2,18,000 100 बोसोरनि बांसिन होननानै फोरमायथिदों। भारतनि 96,80 लाख भटारफोरनि मादाव 1,82 लाखआ 18 निफ्राय 19 बोसोर बैसोनि गेजेराव अदेबानि बिथांमोनहा देग्लायनो गिबि खेबनि थाखाय भटखौ होगोन। गासै भटारनि 21,50 लाखआ 18 निफ्राय 29 बोसोर बैसोनि, 1,82 भटारफोरा 18 निफ्राय 19 बोसोर बैसोनि गेजेराव आरो 9,74 लाख भटारफोरनि मादाव 20 निफ्राय 29 बोसोर बैसोनि गेजेराव होननानै मिथिहोदों। हादराव गासै मोन 543 लकसभा बियाब दं। बेनि मादाव मोन 84आ एससि रिजार्भ आरो मोन 47आ एसटि रिजार्भ। एसबि बड' निउज चेनेलखौ नायगिरि आरो मदद होगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गोमानाय मिथिसार बसुमतारी उफ्रामुं गान्दा गालाखौ मोनफिननो हाबाय। एसबि बड' निउज चेनेलनि गेजेरजों फोसावनाय लोगो लोगोनो एसबि बड' निउज चेनेलखौनो अनसायग्रा सुबुङा तामुलपुर रेलवे स्टेशनाव मिथिसार बसुमतारीखौ नुनो मोननायनि उनावनो होखानाय जानबुं नाम्बाराव खौरां हरनायनि उनाव नखरनि सुबुंफ्रा मोनफिननो हाबाय होननानै मिथिहरदों। मिथिहोनो गोनांदि मिथिसार बसुमतारीया थांनाय 29 डिसेम्बरनिफ्रायनो गोमानानै दंमोन। बिथाङा चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि खुंग्रिं चाम्पागुरि गामिनि थागिबिमोन। दा बिथांखौ मोनफिननो हाबाय होननानै नखरनिफ्राय फोरमायथिहरदों। क'क्राझार सिआइटिआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों। सिआइटि क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसन्नो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेसन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायजेनबाय आरो 31 मे 2024 सिम थागोन। सिआइटि क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा, बिटेक, बिडेस, एमटेक, एमडेस आरो पिएइचडिआव मुं थिसन्नो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ एन्ट्रेन्स आनजाद खुंनो आखायाव लादों। सिआइटि क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्च बेफोराव डिप्ल'मा। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव बिटेक, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव बिटेक, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव बिटेक, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि आरो इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिंआव बिटेक, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव बिडेस, वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिंआव एमटेक, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि बेयाव एमटेक। बेनि अनगायैबो माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव एमडेस। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव पिएइचडि, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, फिजिक्स, मेथामेटिक्स, केमेस्ट्रि आरो हिउमेनिटिस एन्ड ससियेल साइन्स बेफोराव पिएइचडि। आरो बेफोर प्रग्रामफोराव मुं थिसन्नो थाखाय रोंगौथिया जानो नांगोन। डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन, नङाब्ला आइटिआइ उथ्रिसारनाय जानो नांगोन। बिटेकनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय सिआइटि क'क्राझारनिफ्राय टेक्न'लजि बा इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बिदेशनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, जायखिजाया स्ट्रिमनियानो बेखौ हागोन। आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय क'क्राझार सिआइटिनिफ्राय एएमटिआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय रोंगौथिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। आरो नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला 7086187124 नङाब्ला 9365031406 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।